फैला जे बरगुरियाथ' जोंजों स्रोद स्रोद बिपिएफआव हाबफिननायनिसो लामा लाबाय थादों। थांनाय बिटिसि इलेक्सनाव टिकेट मोनैनि हाग्रामाजों रायलायनो थाखाय स्रोद थांखुमादोंमोन। नाथाय बिसिनि लिडारफ्रा बेखौ खबर मोननानै बे गौरां हटेलनिफ्राय हमना लांखुमादों। बेफोरखौलाय रायजो राजाया खोनायाखैना, जों बुङाखैना। आं जोबोर मोजाङै जाबाय दङ नै दा। आङो दा नैबे रामसाथारि प्राइमारिनि सिङाव जोंनि दैदेनगिरिफोरखौ लानानै आङो हाबबाय दं गामि गामि रायजो राजाफोरजों सिनायथिदों आरो बिथांमोननि गोसोआ दे रोखा जाखाबाय जे बिथांमोना फैगौ 9 खालाराव बयबो रायजो राजायानो नांगोलाव होनायनि बिथांमोना थांखि लाबाय। इउपिपिएलनि हालोदा मा जागोन सार? इउपिपिएलआ हालोदा सेस। बे बिसायख'थिनि उनाव इउपिपिएल नागिरना मोननाय नङा, खारन बिथांमोना मोनफ्रोमबो समस्थियाव जेनगोन बे रोखा जाबाय। थांनाय बावैसो सिगां इउपिपिएलनि ब्लकनि कमिटिनि दि सेक्रेटारि बा प्रेसिडेन्ट बिथाङा दि जयेन जाहैदों, लुथु बिथाङा जयेन जादों, मा फोरमायगोन सार बेयाव? बबेयाव जयेन जादों? नोंसोरनियाव जे बिपिएफआव जुदि ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि जेसेबां लिडारफोर दं दा कन्टेक्टआव दङ, दा बिलेफाङाव आरो जाबावगोन। प्राइमारि कमिटिनि लिडारफोर सेक्रेटारि प्रेसिडेन्ट आरो जाबावगोन। जिहेतु एनडिए लोगो नांनायनि थाखाय बिपिएफनि माखासे माइनरिटिफोरा भट होआ होननानै नङा बे नङा। माइनरिटिया मानो भट होआ? माइनरिटिनि जाहा इएम दङ जोंनि बे मानासाव। दा बिथांमोना गावसिनि लेभेलाव खामानि मावदों। जोङो माइनरिटि बेंगलि कच राजबंसि बैनिफ्रायबो जोङो भट मोनगोन, खारन बिथांमोना बे नांगोलावनो भट होनायनि थाखाय हाबा मावगासिनो दं। जिहेतु फैला जे बरगयारिया नोंथांनि सायाव मोनसे अभियोग खालामदों, नोंथाङा मानास बियाबनि नङा बाक्सानिसो, नाथाय बिथाङा 10 बोसोर एमएलए जानायनि उनाव रायजोनि जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बिथाङा नायहैथो आं मा मावदों मा मावाखै आंथ' बेखौ बुंना लाया। बे नायहैथों, बे मा मावदों बुंना लाथों, बबे जायगायाव मा मावदों। ना गोदो मावबा मोनसे संगठननि हाबा मावबोदों ना बले मा। फैला जे बरगुरियाथ' जोंजों स्रोद बिपिएफआव हाबफिननायनिसो लामा लाबाय थादों। थांनाय बिटिसि इलेक्सनाव टिकेट मोनैनि हाग्रामाजों रायलायनो थाखाय स्रोद थांखुमादोंमोन। नाथाय बिसिनि लिडारफ्रा बेखौ खबर मोननानै बे गौरां हटेलनिफ्राय हमना लांखुमादों। बेफोरखौलाय रायजो राजाया खोनायाखैना, जों बुङाखैना। बेनियाथ' बेफारसो। दाबो फैगोन बियो, दाबो फैफिनगोन नाय नोंसोरो। जेननायनि उनावनो बिपिएफआव फैफिनगोन बियो, खारन बेयो गोदो बिपिएफनि खामोन। बे टिकेट बिदों मोनाखै, बेयाव टिकेट नागिरहैदों। दाखालिबो बिटिसि इलेक्सनाव टिकेट मोनैनि स्रोदनो जोंनि कक्लाबारि ब्लकनि सेक्रेटारि बिसोरखौ लानानै हाग्रामा महिलाजों रायलायनो गौरां हटेलाव हरनै हरथाम थाहैदोंमोन। बेनि उनाव हाग्रामा लोगो मोनाखै। मैया सार रायजो दलनि जे बिजाथि अन्तन तालुकदारनि केम्पेइनाव किरुगा बाहागो लाफैदों, बे समाव बिथाङा माबायदि थौजो दं? गोबां माइनरिटिफोरबो फैदों बिथांजों। दाना माइनरिटि किसु थागोन, थाया नङा, मानो थाया। माने रायजो दल होननाय लोगो लोगो जोंहाथ' बे मानासाव रायजो दलनि प्रभाब गैया। रायजो दलनि प्रभाब गैया, खारन बेवहाय कंग्रेसआ सापर्ट होदों नालाय खायसे माइनरिटि मानसिफ्रा कंग्रेसआव दङ। दा बिसोरजों एसे थागोन। बाखि जोंहा बिपिएफजों थानाय माखासे जोंनि माइनरिटि मानसिफोर दङ, जायफ्रा दिनैसिमबो जोंजोंनो दं। जों बिथांमोननिफ्राय मोनगोन। नोंथांमोननि देरहा रोखा जाबाय होनबा? 100% जों हिसाब होगोन। 1,10,000नि बारा भट मोनगासिनो दं। नोंथांनि गिबि खामानिया मा जागोन होनना बुंदों जितु एमएलए जानांगौ? बेवहाय माखासे लामा दालांनि समस्या दङ। बे गोदान मोनसे समस्ति, बिसेसकै दैमा गिदिर दं, हाब्रां खुरखानाय दं आरो स्कुल कलेजनि किसु प्रब्लेम दङ शिक्षा बिथिङाव। दा बेफोरखौ जोङो नायगोन। लोंनाय दैयाथ' रायजो सरकारा होगासिनो दं, भारत सरकारा होगासिनो दं। जेराव माने दंखल दोननो हाया बेवहाय मा होनो दै लोंनायनि बेबस्था होदों। गतिके दा मेइन जेंनाया जोंहा दंबावो लामा जगाजग आरो दालां। आरो जियाव नोंथाङा केम्पेइनिं खालामफैदों बेनि हाफोरा जिहेतु सरकारि। बे सरकारि जायाखै, बे हाया सरकारि जायाखै, गोदान हादान जों बुजिबाय। दा बे हादानखौबो जोङो पाट्टा होनायनि थाखाय जों हाबा मावगोन, खारन जोंहा सरकारा बेफोरखौ लानानैनो जों दिनै सरकाराव फैदों हाग्रामा महिलारि बिथाङा, जे जायफोरा जेराव दङ बिदिहायनो बिथांमोननो हा पाट्टा होनायनि बेबस्थाया जोंहा सरकारा थांखि दं।